অকণ দেৰি হৈ গ'ল ৰাস্তাটো ইমান বেয়া না মই গুৱাহাটীৰ পৰা 6টা বজাতে লৈছোঁ ইফালেদি গোৱালপাৰা দি আহিলোঁ এনেকৈ কৰোঁতে দেৰিয়ে হৈ গ'ল চৰি সেইটো কাৰণে যিয়ে হওক আজি আমি ইয়াতে লগ খোৱাৰ মানে কি মিটিংটো কৰাৰ আমাৰ উদ্দেশ্য এইটোৱে কি আমাৰ প্ৰজেক্টটোতো গমেই পাইছে 5 বছৰ এনেকৈ চলি গ'ল আৰু 1 বছৰ আছে কিন্তু আমাৰ মানে যিটো ক্ৰেডিট লিংকেজ বেংকৰ লগত মানে লোন লোৱা সেইটো আমি কৰিব পৰা নাই ইমানকৈ তো সেইটো কথা আমাৰ মানে নাবাৰ্ড গুৱাহাটী অফিচৰ পৰাও মোক কৈ আছে সেইটোৰ ওপৰত কাম কৰিব লাগে বুলি আৰু ছাৰৰ লগতো DDM ছাৰৰ লগতো ডিছকাছ কৰিছোঁ তো ছাৰেও কনচাৰ্ণ হৈছে কথাটো লৈ পেলাই যে বোলে মানুহে কাম কৰি থাকিলে পইচা পালেহে পইচা বনাব পাৰে পইচা দি হয় না গতিকে লোন এইবিলাক পাবৰ কাৰণে কি ব্যৱস্থা কৰিব পাৰি সেইকাৰণেও আমাৰ LDM ছাৰ আছে নাৰ্জাৰী ছাৰৰ লগতো কথা পাতিছোঁ তো সেইটো কাৰণে ছাৰক আজি ছাৰকো ধন্যবাদ দি ইমান কষ্ট কৰি ইমান দূৰত মোৰ লগত আহিছে আৰু ইয়ালৈকে আপোনালোকৰ কাৰণে আহিছে গতিকে ছাৰে এই ফাইনেন্সিয়েল লিটাৰেচি লোন কি স্কিমত ল'ব পাৰি আৰু ৰিপে'মেণ্ট কেনেকৈ কৰিব লাগিব বা সেনেকুৱা বিষয়ে যিবিলাক ফাইনেন্সিয়েল ইনক্লুশ্যনৰ কথা আছে ছাৰে ক'ব বেছি আমিতো এইটোৰ এক্সপাৰ্ট নহয় আমি খেতিৰ কামহে কথাবিলাক কৈছোঁ আপোনালোকক এতিয়া মানে তাতকৈ এটা ষ্টেজ আগত যাব লাগিব আমি গতিকে ছাৰে ক'ব সেই বিষয়ে মই এইখিনিতে কৈ পেলাই আমাৰ ডিটেইলছক অকণমান ক'বৰ কাৰণে ক'ম আৰু लोन एप्लाइ खालामनायाथ' माबा एप्लाइ खालामनो हायो बेंकआव जायनो जि एकाउन्ट जि बेंकआव एकाउन्ट थायो मोनसे एप्लाइ खालामजायो एप्लाइ खालामनायनि उनाव बुस्थुखौ अलपमान प्रेसार होनो हायो बेंकफोराव लोन एप्लिकेसन गोलैयाबा जे लं होनाय नङा एप्लिकेसन होबाबो लाब गैया इफायदि सानबाबो जाया खिन्थु आजिखालि गभर्नमेन्टआबो प्रेसार होबाय थायो जे खेतियकफोरनि कारणे लोन बेबस्थाफोरखौ अलप इजि खालामना होनांगौ बेंकफोरनियावबो प्रेसार फैयो किन्तु प्रेसार फैयोबाबो बेंकआव बेफोरबायदि स्टाफफोर खम थायो এই कारणे अलप जिमान लोन होनो नांगौ बेखिनिखौ कभार खालामनो हायाखै बा बिसोर गोजाननि कारनेबो होनो नागिरा बेयाव खमसे खम लोन एप्लिकेसन गोलैबा बिसोर फिल्डआव फैनानै नायनानै थांनानैसो लोनखौ होनो हायो फिल्ड रिपर्ट तारमाने एप्लिकेसन होनाय लोगो लोगो ब्रान्च मेनेजारा अर्डार होयो जाय फिल्ड अफिसार थायो इ फैनानै नायनानै आलोचना खालामनानै सुइटेबल नङा नङा लोन लायोबा जि खामानि मावनो सानदों मावनो हानाय सुबिदा दङ ना गैया थिग बेफोरबायदि बुस्थुफोरखौ नायनानै थांनानै रिपर्ट होयो थिगैनो दङ जाय लोन एप्लाइ खालामदो बेनिफिसियारि थिगैनो दङ खामानिखौ मावगोन बा जागायाबो थिगैनो दङ थिग बेबायदि पजिटिभ माबा होयोबा लना जायो ब्रान्च मेनेजारा इमान एटा माबाया मेनलि जाय फिल्डआव फैनाय मानसिया जुदि थिग रिपर्ट होयो लना इजियै जालाङो तो এই कारणे लोन जों एप्लाइ खालामनांगोन एक्चुअली बेसेबां बा एसएचजि हिसाबैथ' दोङो ना এই एसआरएलनि आन्डाराव एसएचजि हिसाबै दोङो ना महिलाफोरा सेल्फ हेल्प ग्रुप एसआरएलनि आन्डाराव ना तो होमबाथ' सिस्टेमा थिगैनो दोङो ना एसआरएल मथे बेंक मित्र बेफोरबो दोङो ना बेंक मित्रनि थ्रुयै बुस्थुफोरखौ जायनो बोसोर मा लोन लायो बुस्थुफोरखौ ग्रुपनि हिसाबै माबायोबाथ' एसएचजिफोरनि कारणे प्रब्लेमानो गैया मोनो सार मोननाया बिसोरो एसएचजिफोराथ' प्रब्लेम गैया ना एसएचजिनि कारणे बाकी जों जिखिनि माबा दोङो बा प्लाम्बिं ट्रेनिं लानाय जुदि लोन लानो नागिरोबा लोन लानो हागोन बा एप्लाइ खालामबानो जाबाय तारमाने बेंकनि मथेबाथ' जेथिया रिपर्टफोरा थिग थायो बेंक होनो हायो एक्चुअली मात्र गोजाननि कारणे एसे अलपमान माबा जानो हानाय जे इमान गोजानाव बोरै थांनानै जों माबानो हाया बा इफायदि अलप फैनो बायो तथापिও চেষ্টা लानांगोन চেষ্টা लानानै बा एनजिअनि थ्रुयै बा इफायदि एसआरएलनि बा डिपार्टमेन्टनि थ्रुयै एसे চেষ্টা लानांगोन कारण एप्लाइ खालामनांगोन एप्लाइ खालामबासो साप'ज दा जोंनि इयाव जुदि मटामटि 100-200 जना जुदि इफायदि लोन एप्लिकेसन होदो होननानै रिपर्ट जुदि थायो जोंनियाव बेंकफोरजों रायलायोना ओरैनो
दा एयाव जाय बेंकआ माबायोथ' काजलगावआवनो दोङो काजलगावआव जोङो खदाय मिटिंनिफ्राय बेंकफोरजों जालायबाय थायो बेंकआव बेसे एप्लिकेशन ल'ना पेन्डिं दोङो किमानटा पेन्डिं আছে এই ডাটাবিলাক ছাৰটা দায়ী থাকে যে এইটো ব্ৰাঞ্চত ইমানটা যে অমা फिसिनायनि लन दोङो কিন্তু मोनसेबो सेंसन खालामाखै जों बेखौ रायलायनानै माबायो प्रेसार होयो बेंक ब्रान्च मेनेजारनो जे আপনি माब्लायालागै सेंसन खालामनो हागोन बा खैथा सेंसन खालामगोन এই टाइमनि ভিতৰত ঠিক बेबायदि माबानानै অলপ प्रेसार होयो होमबाना सेंसन जायो तो ठीक बेबायदि माबायोबा लासै लासैनो माबागोन लासैनो दा आमगुरियाव मोनसे ब्रान्च दोङोबाबो बेबो माबा कभार खालामजोबनो हाया लासै लासैनो माबा जागोन एक्सपान्ड जागोन ब्रान्चफोराबो फैनाय बेबायदि चान्स दङ लासै लासैनो खिन्थु बेनि कारणे अलप पाब्लिकनिबो डिमान्ड बा जोंनि पलिटिकेल लाइननिबो डिमान्ड बेबायदि बुस्थुफोरा थायोबा इजि जायो ओरैनोथ' जों डिस्ट्रिक्ट लेभेलाव खेबसे सासे एमएलएनि लोगो मिटिं जानानै बियो अलप माबादोंमोन जे अमुक अमुकफोरा जोंनियाव ब्रान्च डिमान्ड खालामनांगौ थिग बेबायदि अलप माबा एसे रायलायदो सायाव एसे पलिटिकेल लाइनाव बेफोरो थारमाने एसे टाइम लागोन फैनाय तो जोंनि उद्देश्यआ जाबाय जिहेतु रांनि दरकार बा रां मोननांगौ जों बेंकनिफ्राय बेनि कारणे एसे अलप सेस्था लानांगोन आरो बा बस्कर रिसर्टनि थ्रुयैबो बुस्थुखौ अलपमान हेन्ड हल्डिं सापर्ट जे माबायदि जोङो एप्लिकेशनखौ लांनानै रायलायनाय बा बेंक ब्रान्च मेनेजारखौ जुदि लाबोनो हायोबा लाबोनानै रायलायनानै थिग बेबायदि बुस्थुखौ अलप सेस्था लानांगोन बाकी खेतिथ' मावगासिनो दं गासैबो बागाननि सब बेनिफिसियारियानो ना मथा मथि बेनिफिसियारि तो बाकी बागानफोरखौ मोजाङै अलपमान माबा एकदम अलप जोथोन लानो कारणे साफा सुफा बेबायदि थारमाने मोजाङै अलप जोथोन लाबासो प्रडाक्शन बा बेबायदियाबो आरो निजेबो अलप सेटिसफेक्सन जायोना बागानखौ मोजां जायोबा जंगलखौ मोजां जायो धुनियायै साफा खालामजोबो नुनायावनो मोजां नाङो ना थिग बेबायदि प्रडाक्शनाबो बारायगोन थिग बेबायदि अलपमान जे खेतियाव एक्सुवेलि बेसिकखौ नांथाबनांगोन बागान दोङो बागाननि लोगोआव मा मावनो हायो बेबायदि नांथाबनानै बोरै मा थारमाने प्रडाक्शन खालामनो हायोबा मा बुस्थुआ डिमान्ड दोङो मा बुस्थु खेतिखौ मावोबा जों एसे इयावनो बिक्रि जागोन थिग बेबायदि बुस्थुफोरखौ एसे माबानांगोन स्टेप लानांगोन आरोथ' FPOथ' अलरेडि बानायदोंआनो आलु কৰিছিল কেনেকুৱা হ'ল আলু প্ৰডাকশ্যন হৈ গ'ল বিক্ৰী কৰি দিলে নেকি কিমান মানে বেচেছে মাবানাই 15 rupees per kg per kg नङा प्रडाक्शना खै कुन्टलसो जादोंमोन बा प्रडाक्शना बांद्राय गोबाव जायाखै माने बुस्थुआ एसे माबा जादों तो FPOखौ एसे स्ट्रं खालामनो माबानांगोन कारण जों रायलायबाय दं सार FPOनि थ्रुयै अलपमान मेसिन टेसिनबो ट्रेक्टर सेक्टर बेबायदि FPO 200 plus ओमफ्राय ओरैनो जोंना 400 दङ ओमफ्राय गासिबो मेम्बारा इनक्लुड जाजोबो सार गासिबो फार्मार जोंनि जेसेबां नैबे बेनिफिसारिसफोर दं बेखौ लानानै ओमफ्राय माखासे नन बेनिफिसारिबो हाबदेरनाय जाबाय आरो सार बेखौ लादेरनाय जाबाय दा स्टुडेन्टफ्राबो एकाउन्ट खुलिनांगौ नैबे LP स्कुलनि स्टुडेन्टफ्राबो एकाउन्ट खुलिनांगौ दा बे एरियायावसो बहाय खुलिगासिनो दं खिन्थु माबानिफ्राय इन्सपेक्टर अफ स्कुल अफिसनिफ्रायथ' बे बयनावबो गार्जेनाव स्कुलनि हेडमास्टारनाव बयनावबो प्रेसार होगासिनो एकाउन्टआ माबोरै खुलिजोबनांगौ होननानै खिन्थु दाबो नैबे एरियायाव बा उत्तर ओनसोलावनो आधारा दाबो सोरबा मोनजोबबावाखै दाबो बे एरियायाव आधारनि प्रब्लेम दङ आधार कार्डआ सिगां खुलिफैदोंमोन ओमफ्राय दायो एसे सेन्टार हिसाबै आमथिखायाव दं सार खालामथ'बाय ओमफ्राय गाबोन बे डिसि अफिसाव आधारनिनो मोनसे मिटिं जानांगौ दं बेलासियाव बाहाय मा डिसिसन लायो अबेबा बन्द' खालामना दोनो खिन्थु आधारा दा आजिखालि कम्पालसारि आधार नङाबा एकाउन्टआ जिखुनु गभर्नमेन्ट डिबिटि गभर्नमेन्ट बेनिफिट आधार एकाउन्टआव लिंक जानांगोन नङाबा बे एकाउन्टआव हाबनाय नङा दा सोरबा आगोलाव जुदि भटार आइडि कार्डजों एकाउन्टखौ खुलिदोंब्ला बिसोरबो दा KYC आपडेट खालामनांगोन भटार आइडि कार्डजों एकाउन्टखौ आपडेट खालामनांगोन बिनिफ्राय लिंक खालामना लानांगोन मोननै स्टेज दङ हो मोनसे KYC आपडेशन मोनसे आधार लिंकिं खालि KYC आपडेशन नों बेंकआव थांबाय आधारखौ होबाय आं ओमफ्राय पान कार्ड होबाय आंनि KYC आपडेट खालामनांगौ बेदिबा जानाय नङा आरोखि KYC आपडेशन प्लास आधार लिंकिं मोननै स्टेजाव खालामनांगौ होमब्लासो बे एक्सुवेल माबाया जाहैगोन आरोखि खामानिया दा एकाउन्टआव थानांगौ बुंबाय जन्मनिफ्रायनो थैजासिम एकाउन्ट थानांगौ होनना बुङो जन्मनिफ्राय मानो थानांगौ होनबा
बे जायफोर फिसा हिन्जाव उन्दै जन्म जानायनिफ्रायनो दा एकाउन्ट खुलिनो हायो सुकन्या समृद्धि योजना होननाय मोनसे स्किम दङ बे बार्थ सार्टिफिकेट मोननायनिफ्रायनो बिसोरनि एकाउन्ट खुलिनो हायो ओमफ्राय बिनि उनाव स्टुडेन्टफ्राथ' बे 6 बोसोर 7 बोसोरनिफ्रायनो एकाउन्ट खुलिनो हाबा आरो मोनसे खोथा गोसोआव लानांगौ जायफोर स्टुडेन्टआ 10 बोसोरनि गाहायाव बिल' 10 इयार्स बियो ब्रान्चआव थांनानैसो खुलिनांगोन हो जेन'बा जों जइन खुलिनांगोन जइन एकाउन्ट मेलबा ना सार मेलबा माने एनि एकाउन्ट एनि स्टुडेन्ट एकाउन्ट जिकुनु स्टुडेन्ट एकाउन्ट बिल' 10 इयार्स जइन एकाउन्टसो खुलिनांगोन एट द ब्रान्चआवल' दा 10 बोसोरनि गोजौआवब्ला जिकुनु ब्रान्चआवबो खुलिनो हागौ बा CSPफ्रावबो खुलिनो हागौ ओमफ्राय CSPफ्रा मा खालामो दा आजिखालि फ्राय CSPफ्रावनो बिराद ओरैनो फांफुं फैसा लालाबायो एकाउन्ट खुलिनायनि नामाव सोरनिबा एकाउन्ट खुलिबाय माने जेरक्सनि नामाव 100 बा मान्थ खालामाव 200 बेबायदि थांलाय फैलायनि गारि भारानि नामाव 200 बेबायदि बेबायदि लानो मोना बिसोरो एकाउन्ट खुलिनायखौ जेसेबां फैसा लागोन ना नोंनिफ्राय बेसेबां फैसा लागोन 200 लागोन बे 200 एकाउन्टखौ एकाउन्टआव जमा होनांगौ आरो माखासे CSPफ्रा खालामो फैसाखौ आगोल लाखिग्रोनोसै ना फैसाखौ आगोल लाखिग्रोनोसै एकाउन्ट खुलिबा एकाउन्टखौ उनावसो मोनो नालाय एकाउन्ट खुलिबा जमा होगोन होननाय खिन्थु फैसाया जेब्ला एकाउन्टआव खुलियो बा फैसाखौ जमा होनानै होआ बेखौ जाहाथे रायजोफ्रा एसे हुसियार जायो खिन्थु जाय गोसो जेरै गोसो बिसोरो फैसाखौ आदाय खालामनानै लालाबायबानो जायाना गभर्नमेन्टआथ' बा बेंकआथ' बेबायदि अधिकार होआखै बिसोरखौ आरो ओरैबायदि खोनाबावदों जे बे प्रधानमन्त्रि आवास योजनानि फैसा हाबा होमबा 1 लाख 2 लाख दाम हाबोना दा बेखौ बख'नायावबो अबेबा CSफ्रा कमिसन बिदों होननानै खोनायो 2% 1% फैसा माने कमिसन लायो होननानै खोनायो खिन्थु बे खुनु पारमिसन बेनि खुनु माबा गैया अधिकार गैया बिस्रा बेबायदि फैसा चार्ज खालामनो लानांगौ मैयासो जों भिडिअ'आव ओमफ्राय माबायाव ब्लगाव मिटिं जानायाव भिडिअ'आ बेबायदिनो कमप्लेन होदों बेबायदि पारमिसन दं नामा जे प्रधानमन्त्रि आवास योजनानि न'नि फैसाखौ सोरबा दिहुननो थाङोब्ला बाहाय बिदि पार्सेन्टेज लाखिनो माने CSPआ पार्सेन्टेज दाननायनि माबा दं नामा नियम दं नामा दा बेबायदि गैया खुनु बेबायदि गैया आरो बेबायदि जुदि बियोब्ला सिदा खोथा बुंगौ जों कमप्लेन होगोन DCनो कमप्लेन होगोन होननानै फट' दंना बर्ड दंना बे फट'खौ लादो फट'खौ लानानै DCनो कमप्लेन होदो मोनथाम पार्टि जड़ित जानानै थायो बाहाय आरोखि CSPनाव मोनसेया जायो गाव CSP अपारेटर बिनि उनाव बे CSP अपारेटरनि लिंक ब्रान्च स्टेट बेंक सेन्ट्रेल बेंक ग्रामीण बेंकआसो बे लिंक ब्रान्च बिनिफ्राय बे CSPनि कम्पानि जेरै जिर' मास दृष्टि पे पइन्ट बेबायदि मोनसे कम्पानि थायो दा मोनथाम पार्टि जड़ित थायो मोनसे CSPआव दा सोरबा जुदि CSPफोरखौ बेबायदि एलाउ खालामबाय थायोबा गोसोबादि फैसा चार्ज खालामबा 10,000 फैसा दिहुनोब्ला 100 थाखा फैसा दानना लानो नागिरो बेबायदि खुनु माबा गैया सिस्टेम गैया रायजोफ्रा बेयाव बयबो बेबायदि जुदि कमप्लेन होयोब्ला बयबो जुदि बेबायदि नियम गैया जों बेंकआव थांनानै सोंनानै फैबाय बेंकआथ' बेबायदि बुङाखै होननानै जुदि बयबो जुदि रायजोफ्रा जुदि माने एसे माने सचेतन जायोब्ला बिसोर बेबायदि जानला मोनला फैसा दाननानै लालाबायनो बेखौ एवार गैयामोन सार दंमोन ओमफ्राय स्टे फिन'नि मोननै दङ जोंथ' बेंकआव सोंना फैबाय बेबायदिथ' माने नियम गैया दा ओरैबायदि सार जों बहाय पाब्लिकफ्रा बेंकआथ' गोजाना जोंना माबा CSPआव बख'योब्ला जों 10,000 बख'योब्ला जेब्लाबो 400 500 बिदि होनांगौ जों 500 तारमाने मेडाम बे CSP बेंकफ्रा जुदि पयसा ड्र करे बेटा ATM দি তেতিয়াহ'লে আমি CSP বেংকত 20 টাকা কৰি দিব লাগে হাজাৰত 10,000 যদি ওলাই আমি 500 টাকা দিব লাগে নামানে হলে এইটো তাৰ কমপ্লেইন দিব কমপ্লেইন নিদিলে কি দিব ডিসি কমপ্লেইন দিব আমি ইয়াৰ এৰিয়াৰ মানুহটো বহুত হাৰাস্তি হৈ আছে কমপ্লেইন দিব জব কাৰ্ডৰ পইচা কমাব 2,000 টকা বা 3,000 টকা এই কাৰণতে আমি খালব যাব নোৱাৰে ইমান দূৰ 500 টাকা যে আমাৰ খৰচা না এটা আদায় কৰি ল'ব লাগিব না আমাৰ সার্ভিস ইয়াত কিয় CSP পঢ়াইছে তেনেহ'লে সার্ভিস তো এই পাব্লিকৰ এই এৰিয়াৰ কাৰণে সার্ভিস ইয়াতে CSP পঢ়াইছে কমপ্লেইন কৰি সার্ভিস কাক কমপ্লেইন কৰিব লাগিব এইটো কমপ্লেইনটো কাক কৰিব লিংক ব্ৰাঞ্চক কমপ্লেইন কৰিব লাগিব লিংক ব্ৰাঞ্চক কমপ্লেইন কৰিব লাগিব এইটো কোম্পানী কমপ্লেইন কৰিব লাগিব তাতে সিহঁতৰ কোম্পানীৰ নাম লিখা থাকে KTM বা দৃষ্টি বা জিৰ' মাছ এইটো কমপ্লেইন আৰু যদি সিহঁতৰ কমপ্লেইন এড্ৰেছ লাগে মই দিব আৰু এই বেংকৰ
বেংকৰ যিটো লিংক ব্ৰাঞ্চ আৰু বেংকৰ লিংক ব্ৰাঞ্চ এড কৰিব দিব পাৰে এইটো বেটাৰ হ'ব কাৰণ মানুহবিলাক কথা লিখি আমাৰ তাতো চব ইয়াতে ছাৰ PMY হ'লেও কিবা হ'লেও চব ইয়াতে আমাৰতো ওলায় এইটো আপোনালোকৰ এৰিয়াৰ মানুহে সেইটো মানে অলপ সচেতন হৈ সেইবিলাক সিহঁতৰ ছাৰ্ভিচটো আদায় কৰিব লাগিব কিন্তু সিহঁতে ইয়াতে কি নহয় না মালিক নহয় এইটো মালিক নহয় না ইয়াৰ মানে জনসাধাৰণক একচুৱেলি কৰাৰ কাৰণে এইটো বেংক ব্ৰাঞ্চ নোহোৱাৰ কাৰণে এইটো বেংকবিলাকে কৰি দিছে ৰিজাৰ্ভ আৰু বেংকৰ সিহঁতৰ এগ্ৰিমেণ্টটো কি সিহঁতৰ ট্ৰেনজেকশ্যনৰ ওপৰত মাছুলি মামায়া যাবাই পেমেণ্ট যাবাই ট্ৰেনজেকশ্যনৰ বেংকনিফাই কমিশ্যন ল'ব নালাগে আপুনি চাৰ্ভিচ মানে FPO লিভ লোৱা FPO এই প্ৰব্লেমটো বেংকত